ज' ज' खालामगासिनो जाफुलि आइयो Good morning to all. So नोंथांमोनखौ बिथांनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय. So जोङो दायो मानो कालामाति ना? जों कालामाति पिकनिक स्पटआवबो जों फैदों. So नोंथांमोना नै कालामातिनि एसे भिउसफोरखौ नायनो हागोन आरो सिनारिफोरखौ. So नोंथांमोना माबायदि कालामातिया आरो नोंसोरो भिउसखौ नायनानै माबायदि जायगाखौ नोंसोरो हामजायोब्ला उनावहाय माने बेयावनो पिकनिक जाफैनो हागोन आरो. स' नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन. आयु रायजोफोर नैसो मा जायगा बेलायनायनि मारैबा मारै बिदि जालाजोबो दा कालामाथिया लामाथिबो गैला वाइट माथिबो गैला साफुनबो दंखायो मोखां सुइसिखा कालामाथिया बेनो जाहैबाय बे नंथ्रा कालामाथि नंथ्रा मयनायलै सोरना सोरले बबावदो कालामातिया वाव मोजांथार जायगा काला देरा बिब्रा जों मुसला ज' खालामगासिनो जाफुलि आइयो जाफैदो नै
Ha? Aku ni sana ni. Şuraya. Tezgahın şuraya. Sar, foto lani sarjang. Oh, gitu.